खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे मोजां भिडिअ थाबनो सौहैनाय बायदि। दुलाराय बड'लेण्ड हाग्रा बिफाननि गावबुरा आफादनि स्निथि बोसोरसालिया जथुम्माखौ मैया बिसमुरि गुदि बाथौ थानसालिनि लांगोना सेरनि गुवार फोथाराव सानसेनि हाबाफारिजों गाहामै खुंफुङो। बे हाबाफारियाव बिटिसिनि एम उकिल मोसाहारि बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदि गासै 172 जन गामि बेंगिरिफोरनो बेथन मोनफुंजोबहोगोन होननानै। बे हाबाफारिनि गेजेरजों अल बड' फाइटार फिल्ड एडम्स एक्सननि आफादगिरि कबिल चन्द्र बसुमतारिया बुङो, गासैबो मोनफुंजोबथों। बेथनफोरखौ मोनफुंनांगौ होननानै गासै गोसोखां बिलाइ दैथायहरदों। बिटिआरनि सिएम प्रमद बर'नो होनानै रादाबनि गेजेरजों फोरमायथिदों। बर'नि राफोद जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारिया 2022 मायथाइनि जानो गोनां फिफा वर्ल्ड शिपआव गेलेनो क्विड मिशननि थाखाय भारतारि जोलुर हानजायाव सायख'जाबाय। बिथाङा फैगौ 2022 मायथाइयाव भारत हादरनि जोलुर हानजायाव सायख' जानायनि थाखाय बर' हारिनि देरगानो हानाय गोनां बाथ्रा। नागालेण्डनि सासे हौवासा 16 बोसोर बैसोनि किपिट चनखौ बिथांखौ मुम्बाइ इन्डियान्स आइपिएलनि थाखाय सायख'बाय। बिथांखौ आइपिएलनि थाखाय खेला गेलेनो मुम्बाइया सायख'नानै होबाय। इन्डियान्सनि थाखाय बिथाङा नागालेण्डनि। सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ जोबजासे नायलाङो। साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बे खाथियाव थानाय बेल आइकन बेलखौबो थुनानै होयो जाहाथे आं भिडिअ गोदान होबानो नटिफिकेसन मोनो। मेघालयानि वेस्ट जेन्स हिल्स जिल्लायाव माखासे बमा बानायग्रा बुस्थुफोर मोनदों आरो बेवहाय लोब्बा गोनां सानै सुबुंखौ हमनाय जाबाय आरो बेवहाय पुलिसफोरा बिसोरखौ सोंनाय-फिननाय खालामगासिनो दं। एमपि नब कुमार सरनिया बिथाङा बिसायख'थिनि टिकेट मोननायखौ माखासे सुबुंफ्रा गोजोननाय मोनाखै। बिजेपिनि माखासे सुबुंफ्रा गोजोननाय मोनाखै। बिथांमोना सरनिया मुर्दाबाद होननानै स्ल'गान होदों एबा सरनिया मुर्दाबाद होननानै बुंदों आरो बेखौ गोदान बिजाथि नांगौ होननानै बुंदों। बेनि जायगायाव गोदान केन्डिडेट नांगौ होननानै बुंदों। बिथांखौ गोजोननाय मोनाखै। बिजेपिनि सुबुंफ्रा